दिनै बिपिएफनि अबस्थाया लासै जोबलांदों आरो बिसेसके प्रमद बर'नि दैदेननाय जे बिटिसि सरकार आरो इउपिपिएलनि आफादगिरि जानानै जेरैबायदि खामानि मावदों बेखौ नुनानै मोनसे आकर्षण जादों। बिथांमोना गावसोरनो आवगायबोदों आरो बिथांमोना बुंदों जोङो फैबाय जेला जों इउपिपिएल दोलोखौ गोख्रों खालामनायाव जों सान हर खामानि मावगोन होननानै खोब मोजां खोथा। थारैनो दिनै बनरगाव समस्तिनि सिङावहाय बिपिएफनि बर' आरो गुबुन हारि गासै 110निबो बारा बिपिएफनि गोख्रों कर्मिफ्रानो जयेन जादों। बियो खोब मोजां बाथ्रा। दा जोङो मिथिगौ आथिखालावहाय इउपिपिएल दोलोआव गोबां जायगा माने हाबदों। थिग बेबायदिनो जोंनि बनरगावआवबो दिनैहाय मोजां बिपिएफनि दैदेनगिरिफ्रानो हाबदों। बेवहाय बनरगावनि सासे बारग' एबसुनि आफादगिरि मदन मोसाहारियाबो जयेन जादों। जोंहा बिनि सिगां कबिरन्जन ब्रह्मआ जयेन जादों। दा कबिरन्जन ब्रह्म मदन मोसाहारि बिथांमोननि लिडारशिपआवहाय दिनै माने 110निबो बारा जयेन जादों आरो बिथांमोनहा बुंनाय मथेबा आरो जाबावगोन। दिनैहाय गुसुं सम जानायलाय माखासेफोरखौ बिसोरो अर्गानाइज खालामजोबनो हायाखै आरो जाबावगोन होनना बुंदों। दा बे हिसाबै आङो अबजार्भ खालामदों बनरगाव हिसाबै ओरैनो गिबियाव इउपिपिएलनि जे अबस्था बियो बारा मोजां नङामोनब्लाबो जे थांनाय एमपि इलेक्सननि उनावहाय गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जाबोदों आरो दिनै बिपिएफनि अबस्थाया लासै जोबलांदों आरो बिसेसके प्रमद बर'नि दैदेननाय जे बिटिसि सरकार आरो इउपिपिएलनि आफादगिरि जानानै जेरैबायदि खामानि मावदों बेखौ नुनानै मोनसे आकर्षण जादों आरो थारैनो जोङो बिटिसि सरकारा दा जेरैबायदि खामानि मावदों बेवहाय गोबां माने राजुहुवा सार्टखौ लानानै खामानि मावदों। सुपार 50निफ्राय लानानै बेवहाय जोंनि आइजोफोरनि जे माखासे जेनेबा अनसाय बिथांखि गियान सोराङानो होन गोबां आसनिफोर लानाय जादों। दा बे आसनिफ्रा एक्सुवेलि खोब मोजां जादों आरो बेखौ नुनानै दिनैहाय लासै बिटिआर बासिफ्रा खोब एक्सेप्ट खालामदों। आङो मिजिंथिदों दिनै जायफोरनाखि जोंनि इउपिपिएलआव जयेन जाबाय बिथांमोना गावसोरनो बुजिनानै नुनानै सरकारनि खामानि मावनायखौ नुनानै इउपिपिएलनि आदर्श नितिखौ नुनानै बिथांमोना फैदों। बेवहाय रावबो बुरखायाखै। जों बिथांमोनखौ कन्टिनिउ खालामनो गोनां जायाखै। बिथांमोना गावसोरनो आवगायबोदों आरो बिथांमोना बुंदों जोङो फैबाय जेला जों इउपिपिएल दोलोखौ गोख्रों खालामनायाव जों सान हर खामानि मावगोन होननानै बिथांमोना जेरैबायदि मोनसे माबाखौ देखायदों आंहा आसा दङ जे बनरगावआव एबार खोब गोख्रों रोखोमै खामानि मावनो हागोन आरो 2025नि बिटिसि इलेक्सनाव दिनैनि जा मोनसे परिबेस बेखौ नायोबा जों गोरलैयैनो देरहासिगोन होननानै आं फोथायो।